बयखौबो नमस्ते आंनि YouTube चेनेलनिफ्राय आं जाबाय साबि नार्जिनारि खानायाबो गबाय थायो बिनि जुनैहाय आङो ट्रिटमेन्ट खालामगोन नोंथांमोना नायबाय थालांदो फार्स्टआव आङो शेम्पु वाश खालामगोन बे जाबाय मिथिक शेम्पु इयो बे जाबाय थिक हेयारनि जुनैहाय जायनि मथा बिनि जुनैहाय दा आंनि खानायाथ' मथामोन दा पातला जाबाय दा शेम्पु आङो बेयावनो थिक हेयारनि जुनै दङ दा आङो बे थिक हेयार शेम्पुखौनो इउज खालामगोन खानायखौ अइल फुनायनि सिगां जोङो खानायखौ सुग्रोनांगौ खिन्थु जोङो बिना सुवामाथि जोङो खानायखौ ट्रिटमेन्ट खालामनो नाङा मानोना जे मैला दङ जोङो बेखौहाय सिगां वाश खालामनांगौ फ्रेश खालामग्रोनांगौ ओमफ्रायसो जोङो अइलखौ फुनांगौ जोङो बिना वाशयै जोङो अइलखौ फुनो नाङा मानोना जोंनि जे मैला दङ जों बहुद थाव फुनसिनोला जोङो इफेक्ट पड़ियो बा प्रब्लेम जायो बिनिखायनो जोङो ट्रिटमेन्ट बा अइल फुनायनि सिगां जोङो शेम्पुखौ व्यवहार खालामगोन बा जोङो वाश खालामग्रोगोन दा आं खानायखौ सुखांबाय नै आरो सुखांनायनि उनाव आङो पुरा ड्राइ खालामबाय जोङो 100% जोङो बेखौहाय जोङो ड्राइ खालामनांगौ आरो आं दा फुननायसै अइलखौ नै मिथिक अइल बियो बे जाहैबाय नोङो खानाय ड्राइनि थाखाय नङा जे खानाया प्रब्लेम बिनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनाय जे आङो खानाया पुरा गदोंसै बिनि थाखाय बे प्रब्लेमा आङो सल्भ जायो बा रुखियो बिनि थाखाय जोङो मेनटेन खालामनो थाखाय बेखौ आङो लागायगोन बे जाहैबाय मोननै धरननि जायो रेडियेन्स आरो बि रेडियेन्स दा आंनियाव जाहैबाय अइल रेडियेन्स मानो होनब्ला आङो खानाया जे 2 मास सिगां आङो खानायखौ स्ट्रेट खालामदोंमोन बिनि जुनै इयो आरो नर्माल हेयारनि जुनै जाया इदिनो ड्राइ नर्माल खुनु जेबो लागायाखै खुनु मेडिसिन खुनु हाइलाइट बा कालार फुनाखै बिनि जुनै बि रिसेस मोनसे अइल दङ आरो बे जाहैबाय जे जिनिसावहाय खानायखौ व्यवहार माबा लागायगासिनो थायो बिनि जुनै बे जाहैबाय अइल रेडियेन्स एसेल'सै दा गनो प्रब्लेम जादों नै लुवामाथि आं डाइरेक्ट खालामनायसै मानोना फैयाखिसै आङो बेखौ लागायनायनि सिगां आङो सेक्सन खालामगोन खानायखौ थाखै आङो प्रब्लेम जायै बादि आङो सिदालाय खांखावगादों आरो दा ओरै पिछेबो आङो उनाजोंबो आङो खांखावगोन आं मोनब्रै सेक्सन खालामगोन आं दिनै मोनब्रै सेक्सन खालामगोन आङो दबारा माब्रै सेक्सन खालामो बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोननो दिन्थिगोन दिनै आं दा अनलि मोनब्रै सेक्सन खालामदों बे जाहैबाय सेक्सन क्लिप बेखौ जोङो पार्लारफोराव बाहायो आं दा बेखौ लागायबाय ताकि बहाय डिस्टार्ब जायै बादि सेक्सन बाय सेक्सन जोङो बेखौहाय कभार खालामगोन दा आङो अइलखौ एप्लाइ खालामनायसै फार्स्टआव जाबाय आङो सिदा खालामगोन दा आङो एप्लाइ खालामदोंसै मानोना आङो खानाया फातला सिगां मथामोन दा फातलानि जुनै आङो थावखौ गावनि जेबादि सुबिदा बेबादिनो आङो व्यवहार खालामदों मानोना आङो थावाबो बेसि गैया बिनि जुनै आङो जेरै मोजां जायो बेबादिनो खालामदों थावखौ जोङो सिगां जोङो खानायाव फुनग्रोनाय जोङो रुट्स बा मोदोमावहाय जोङो फुनग्रोआ आरो जोङो खानायावहाय एप्लाइ खालामखांनानैसो जोङो रुट्सआवहाय बा मोदोमावहाय जोङो लास्टावहाय पुरा एप्लाइ खालामखांनानैहाय जोङो फुननाय बिदिनोब्ला जोङो नर्माल अइलखौ जोङो फुनो इदिनोबा खानाय ड्राइनि जुनैहाय बेखौहाय मोनसे हेल्दी खालामै जुनैहाय खिन्थु बे जाहैबाय बे अइला जाहैबाय मिथिक अइल बे जाहैबाय मोनसे नोंनि ट्रिटमेन्ट जोङो बेखौ स्पाबो होनना जोङो बेखौहाय ट्रिटमेन्ट होनना बुङो जे आङो 2-3 मास सिगां जे आङो खानाया गोगोम गदोंमोन दा आङो बेखौ फुननानैहाय मेनटेन जादों बेनो जाहैबाय मिथिक अइल और बियो मोननै रोखोमनि अइल फैयो बेखौ आङो सिगाङावनो खिथाखाबाय
आरो मोननै रोखोमनि माबा जायो मास्क फैयो और मोननै रोखोमनि सिराम फैयो आरो मोननै रोखोमनि शेम्पू फैयो बेयो जाबाय नर्माल हेयार आरो जायफ्रा कालार बिनि थाखाय इयो फुरा खानायावहाय बिलाइयावहाय फुनजोबखांबाय आं दा एसे आङो खर' बेबायदिनो स्किनावहाय टाच खालामगोन आरो मासाज खालामगोन 10-15 मिनिट जोङो को मासाज खालामनांगौ फुरा ताकि जोङो मासाज खालामना ब्लाड सार्कुलेशन जोङो मोजां जायो आरो जो खानायनि जे प्रब्लेम बियो सिङावहाय थाके हाबमो आरो जे प्रब्लेमनि थाखाय जोङो खालामदों बियो थाके मोजां जायो जोङो फुरा मासाज खालामगोन दस 15 मिनिट खालामगोन जों दा फुरा मासाज खालामखाबाय आं 10-15 मिनिट आरो बेखौ जोङो कभार खालामनानै दोनगोन दान्दिसे 1 घन्टा बा 2 घन्टा जो जायनि सुबिदा हिसाबै तो बेयावहाय कोनो प्रब्लेम गैया आरो बिनिफ्राय जोङो वाश खालामगोन जे शेम्पूजों आङो फार्स्टआव खालामा बे शेम्पूजों जोङो लास्टआवबो खालामगोन